गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। दिनै नङा मैया बेलासियावहाय बिथां दावराव देख्रेबजों लोगोसे जायफ्रा हमजानाय बिक्रम दैमारि आरो हितेश बसुमतारी बिथांमोना मैयानि बेलासियावहाय बेलाव फैनायखौ नुनो मोनदों। जाय हक दावराव देख्रेब सारा जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथाङा दिनै एनडिएफबिनि जाखिनि सोद्रोमाफोरखौ लोगो मोनबोदों, जोबथा साजा होजानाय, फासि होजानाय, बिनि बारै बाथ्राखौ बुंदों। जेब्ला बे बाथ्राखौ बुंदों बै समावहाय आं बेखौ एनिथिं एमजेजों आंजों हस्पिटालाव थानायावहायनो लोगो हमहैदोंमोन, रायलायहैदोंमोन। बेखिनि बाथ्राखौ बियो फोरमायखादोंमोन आरो जियालावहाय गोबां मानसि ड्राग्स जानायनो, जौ लोंग्रानो, माबा माबि बायदि रोखोमनि मानसिखौ लोगो हमदोंमोन होननानै फोरमायदोंमोन। आं बे ससेखौल'नो खोन्थादोंमोन। थ' बावहाय जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दिनै साथाम साब्रैसो बेल जादों होननानै बुंदों। बिनि बारै आबसुनि सायाव बिथाङा मा फोरमायदों आरो मा बुंदों बिनि सायावसो आं एसे बुंनो नागिरदों। थ' बुंनायनि सिगां ससे भिडिअखौ नायना लायोब्ला एसे मोजां जागोन होननानै आं सानो। माखासे भिडिअखौ आङो हयतोबा दाहाय 12टा 1टासोआव 2टासोआव नोंथांमोना पाब्लिक खालामनानै होगोन आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामदों, दिनै फरायसा आफादा जाथिनि इसु नांनांगौ। जाथिनि इसु नाङाब्ला ओरैनो गिदिं गिदा नंखायखौनो देखायबाय थानाय सम नङा बियो। दिनै जेलाव गोबां मानसि एनडिएफबि जेल जानानै दं, गोबांनो एनडिएफबि सेंग्राफोर दं, गोबांनो जेल जागासिनो दं। नै मैया सासे आरोबाव बेंगलि सासे माबा नंबाय, बेखौ लिरदों बेंगलि। बे माने कर्टआव एफिआर जानांगौ नुजानांगौमोन बियो। बे थाङाखै। ओजों बुंनो हाबाय थांना होनना बुंबाय जोंहा। जोङो लिडारफ्रा बुंनो हाबाय थांना कर्टआव नुजानाङा, नोंसोर केसा जोबखासिगोन होनना बुंबाय। वारेन्ट जानानै बेहा एरेस्ट जाबाय थादों। नुवाखै नों बेसेबां दुखुनांथाव बेयो, बिराद दुखुनांथाव। दा जेलाव आलाय सिलाय गोदाव सोराव माने जोंनि बर' मानसिफ्रा जेल जानानै दं। दा जों बेफोरखौ दिनै फरायसा हान्जाया नायनांगौ। ओरैनो सा जों मावगासिनो दं, बख'नायनि लामा लागासिनो दं, होमब्लानो जानाय नङा। खिन्थु देखायनांगोन, मावनानै देखायनांगोन, हानांगोन, मावनो हानांगोन। नङाब्ला सा बुंनानै भिक्टिम जाबाय थाब्ला जानाय नङा। गोबां खस्थ' जानाय जों नुगासिनो जेलाव। एनडिएफबिनि बाथ्राखौ जाया एनडिएफबिनि सोद्रोमाखौ लोगो मोनदों बिसो मोनथिगोन। दिनै दावराव देख्रेबानो होन, बिक्रम दैमारियानो होन, जियालाव बिथांमोना मास मोनथाम जानानै फैबाय आरो हितेशआनो होन, बिथांमोना मोनथिजोबबोदों। जायफ्रा दिनै जियाल जाबोदों, जायफ्रा दिनै एनडिएफबिनि मानसिफोरखौ जियालाव लोगो मोनदों, बिथांमोना जोंनि एनडिएफबिनि जारिमिनखौ बिथांमोना मोजाङै फोरमायनो हागोन। नाथाय जायफ्रा दिनै जियालाव थाफेरनो मोनाखै, दिनै ओरैनो सा बायदि रोखोमनि बाथ्रा बुंबाय थादों। जों बरनदों, जोंनि उखिल हमदों, बायदि रोखोमनि बाथ्राखौ बुंसावबाय थानाय बा बुंलायबाय थानाय खोथाफोरखौ जों नुलायबाय थादों। खिन्थु दिनैहाय जाय प्रेक्टिकेल नुबोदों बै सुबुंफोरा खिन्थु थिउरिल' मोनबोदों दै। बै सुबुंफ्रा जायफ्रा जों उखिल हमबायनो मानो बायदि रोखोम एनडिएफबिनि जानानै बाथ्रा बुंग्राफ्रा बिसोरो अनलि थिउरिजों आरो प्रेक्टिकेलजों गोबां पार्थक्य दङ। जायफ्रा दिनैहाय एनडिएफबि सुबुंखौ दिनै क'क्राझार जेलावहाय वारेन्टनि जानानै जेलाव हाबफिननो गोनां जादों होननानै सोर बुंदों बेखौ आं बुंनाय राव नङा। बे बिथां दावराव देख्रेब सारानो दिनै बुंनो गोनां जादों। खारन बिथांमोना दिनैहाय प्रेक्टिकेल मोनबोदों। दिनै बिथांमोना दिनैहाय नंखाय दायावबो सोजादों। दिनैहाय बिथांमोना थेवबो गोसो बायाखै, गोरा गोख्रों दङ। जोंनिया एसे एनै माबायावनो दिनै बर'नि दैदेनगिरिफ्रा मा जायो, गोसो बायजोबो, गोसोफोरा दुरबल जायो। दा ओंखायनो आं बेखौनोल' बुंनो लुबैदों। दा बि थिग सार दावराव देख्रेबा जेरैबायदि बाथ्रा बुंदों, मास मोनथामनि उनाव वारेन्ट थांदोंमोन, वारेन्ट जानानै दिनैहाय बिथाङा जेलाव हाबफिनबावफिननो गोनां जादों। मानो जाखो बेफोरलाय? सोरनि दसआव जाखो बेफोरो? एनडिएफबिनि दस ना प्रमद बर'नि दस ना दिपेन बर'नि दाय ना सोरनि दाय जाखो बेफोरो? एकर्ड समावनो जों दिनै बिथां जायफ्रा सागानगिरिफोर बिथांमोना मानो बुङाखैमोन? मा जादोंमोन? बेखौ सानखांनो हायाखैसैमोन नामा? खोथाया बेफोरबायदि जानानै दङ। दा फैयै नेक्स्ट मान्थ, नैबे मान्थआवनो 10-11 बे मासावहाय सासे डिमापुरावहाय कर्ट गार्डआव थांगोन। दिनै बिथांमोना फैसा थाइसेबो गैया। माजों थांगोन? साननैसोनि उनाव आंनि चेनेलावनो हगारगोन आं बेखौ। मा खालामगोन दिनै?
दिनै कर्ट गाहैयाब्लानो मा फैयो वारेन्ट फैयो होनबा दिनै दिपेन बर'मोना मा खालामदों बेवहाय कर्ट गाहैनो नांला होननानै बुंबाय थादों जोंनि दैदेनगिरिफोरा नाम थांखियोबा दिनैहाय गोबां खोथा ओंखारलायलाङो जायफोरखौ दिनै नाम थांखिनो गोसो गैयामोन बिथांमोनखौबो दिनै बुंनो गोनां बाध्यता जादों दिनै बै दैदेनगिरिफ्रा गन्थङाव थाव फुननानै उन्दुगासिनो दं एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा दिनै कर्ट गानानै हायराम जानानै दं एभ्रि मान्थ 10,000 खरसा जायो बिसोरो उकिलनो होनाय गारि खरसा माबा माबि दिनै बेबो स्टेटनि नंबावा स्टेटआवब्लाबो नों तिनिसुकियानो माबा आपार आसामाव जोबसो आरो ओमफ्राय गुबुन स्टेटआव गोबां बेफोरबायदिनो केस गोनां मानसिफोर दङ बेफोरखौ मा खालामगोन बेफोरनि केसा माला उइद्र' जागोन ओरैनो खुगा उइद्र' जाबाय 100-200 बिदि उइद्र' जाबाय होनना बुंबाय थाबाबो जाया गेजेर गेजेर बोसोरसेनि उनाव बोसोरनैनि उनाव मालाबा निउस पर्टेलफोराव गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो निउस पर्टेलफोर बायदियावहाय जों नुनो मोनो एनडिएफबिनि केसखौ दिनै थारैनो दिनैहाय इउपिपिएल सरकारा दिनै सिफायनो थांगासिनो दङ 100-200नि बाथ्राखौ बुंलाङो दिनै 100-200नि बाथ्रा सिफायनो हमदोंबा दिनै दा 2025आवसो आरोबाव 200 जननि सिफायहैलायगोन उनाव बिनि उनाव सरकारा थायो थाया बे उननि बाथ्रा बेफोरो बिनि उनाव मा खालामहैगोन इउपिपिएल सरकारा जुदि सरकार नेक्स्ट 25नि उनाव सरकार थायाब्ला मा खालामगोन बिदिनो गारसोनानै दोनगोन नामा बिथां प्रमद बर'आलाय बिथांमोनानोथ' बुंदोंमोन ना नैबे रन्जित बसुमतारियानो होन गबिन्द मोनानो होन दिपेन बर' मोनानो होन बिथांमोनानो बुंदोंमोन मा जाखो दिनैहाय एनडिएफबिनि सोद्रोमाया बिदिनो कर्ट गाहैबाय थानांगोन नामा बे खोथा मोनसे साननो गोनां जानानै फैदों ओंखायनो कर्ट गानो थांनायनि सिगांनो ओंखायनो जायफ्रा वारेन्ट फैदों जायहा दिनैहाय बिथां दावराव देख्रेब सार बिथाङा बुंनाय बायदि जायहा दिनैहाय वारेन्टआव दिनै सोजाफिननाय ओंखायनो बिथांखौबो दिपेन बर'मोना हायोब्ला अननानै नोंथांमोना जियालाव क'क्राझार जियालावहाय खनसे उद्दिस लाहै दिपेन बर' बिथाङा लाहैनो हाया नोंनि दालाय दासा मानसिफोरखौ थोनहरनाया मोजां जागोन होननानै आं सानो ओरैनो नंजां बांजांनो बायदिसिना बाथ्रा बुंलाबाय थाबाबो जानाय नङा होननानै आं सानो थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि